ना जोबोर मोजां आं नायनोसो फैदों आंना गाबोनसो प्रग्रामा मोनसे बिसेस उसुबिदानि थाखाय आं गाबोन फैनो हाया थेवब्लाबो आंखौ हांख्राय हरदोंमोन हिसाबै आं दिनै मोनसे सम गोरोबनायखाय ओरैनो नायनानै थांनो बयखौबो लोगो हमलांनो होननानै फैदों जिहेतु थुनलाइ आफाद जथुमायाव बयबो फैयो बे जोंनि हारिनि माने बयनिबो मोनसे अनुस्थान बेवहाय ना राजखान्थि दं ना बेवहाय गुबुन गुबुन सानस्रि दं बर' थुनलाइ आफादा जों बयनिबो बियो जोंनि गागि मोनसे आफाद आरो बोसोराव खेबसे जायो आरो देग्लाय बिजनिया खोब मोजाङै खुंदों आं सानो बियो जोंनि मोनसे माइल खुन्था बायदि जे बे बिजनियाव थांनाय समनि बाथ्राफोरखौ सावरायनानै फैबाय थानाय समाव जोङो जोंनि राव हारिमु थुनलाइखौ माब्रैहाय फेहेरनो माब्रैहाय जों फोसावनो बेनि निस्सय हाबाफारि लानायनि थाखाय माखासे थांखिफोर नाजावगोन आरो बिनि गेजेरजों बर' राव बे थुनलाइ बियो दिनै माने मुलुगनि गुबुन गुबुन रावफोरबायदि बियो गोसारनो मोनगोन जों बयबो मोनथियो जों मालाबा बारा सानफ्लाङा बर' रावा जाहैबाय बुहुमनि गेजेराव गोजाम रावफोर जि दं बिनि गेजेराव मोनसे आरो बयनिख्रुइबो धोनि जि रावफोर दं बर'आ मोनसे जे बर'नि जिथु माने सोदोबनि बाख्रि बियो दिनै ओरैबायदि मख'जाथाव बुहुमनि गुबुन गुबुन रावफोरनिख्रुइबो जौगासारनाय रावफोरनिख्रुइबो बर'आव बांसिन सोदोब दं बांसिनै फोरमायनो हानाय जोंहा बाथ्रानि जिथु ग्रामाटिकेल माने माबा दं मा होनो बेखौ एक्सप्लेन खालामनो हानाय बे माध्यम बिजों जि दं बे गुबुननावबो गैया गतिके बेखौ दिनै बहुतानो मोनथियामोन जों दा सरसा खालामनायखाय मोनथिबाय जे बर'नि रावखान्थिखौ रावबो सुजुवाखै रावबो लिराखै बर'नि रावा रावखान्थि दंखायो आरो दिनैहाय आरो बे रावखान्थिखौनो जोङो गुबुनजों रुजुनानैसो जोंनि रावखान्थिखौ जोङो फोरमायनाय जादों खिन्थु रावखान्थिखौ जोङो दानाय जायाखै दा बे माब्लानिफ्राय रावबो मोनथिया जुदि गमामायैनो जों जुदि असुर हारिब्ला बियो दिनै महिरंग दानबनिफ्राय लानानै महाभारतनि सिगां रामायणनि सिगां बे रावा दंबोबाय थायो रायखसफ्रा असुरफ्रा भगदत्तआ नरकासुरा सोरबा बानासुरा माने बान राजाया जि रायलायदोंमोन माने बेनो राव आरो बागुरुम्बाया बे समनिफ्रायनो सोलिबोदों जोंनि गाननाय जोमनाय आगर माने आखाइ जायफोर जों दिनै माने बाहायो दायो लुयो बेफोर गासिबो गोजाम माब्लानिफ्राय दिनै रावबो स्कलारा दिहुननो हायाखै इभेन आर्किअलजिकेल डिपार्टमेन्टआबो दिनै रिसार्च खालामनानै फ्राय होननानै बुंनो गोनां जादों आरो बेयावसो जोबाखै बर'फोरनि रिसार्चआ सार बर' राव हारिमुवा जेसेबांनो जौगादों एसेबांनो बर' गुदि फरायसालिफोराव फरायसाया खमायलांनायखौ नुनो मोनदों ना खमायनाया उपाय गैया जन्मआनो खम जाहैबाय जोंनाव साफा माने मा होनो न'खरनाव साफाल' गथ' खायफाना सानैल' गथ' दा बेबायदि बेलायाव गामि गंसेल' खै न'खर आरो बे न'खराव न'खरसेयाव सोरबाया दाख्लै हाबा जादोंबा नों दा मिजिं थिनानै लाब गैया बियो जोनोम जानानै मा होनो देरनानै 30 बोसोरनि उनावसो बियो हयथ' स्कुलाव फैगोन जुदि हाबाखौ थाब लायोबा आरो हाबा थाब लायाबाथ' 30 बोसोरनि उनावसो फैगोन दा बेबायदि बेलायाव जोंनि माने फरायसानि अनजिमाया खमायलांगासिनो दं गोदो जों जेब्ला फरायोमोन आं गावखौनो उदाहरन होबाय थायो जों बिदा फंबाय बिब' बिनानाव जों सागुमोन आरोमोन न'खराव ओमफ्राय आंजों लोगोसे आंनि खर'सा बिदा आंजों लोगोसे आदानि फिसाला आब'नि फिसाला जों एखेलगे गुदि फरायसालियाव फरायोमोन आरो मा न'खरसेयावनो आरो आनैनि आमाइनिथ' ढेर दंमोन आरो मा खिन्थु दानि दिनाव ओरै जाहैबाय आमाइबो गैया आदैबो गैया आयंबो गैया बिफाल'ब्ला बिमाल'ब्ला बेहा सोर बिमाय थानांगौ सोर बिमायं थानांगौ सोर आदै थानांगौ आरो बिदि गैलाब्ला बिदि फोलेरानो गैयाबा नोंहा रावबो जोंनि गथ' गथायनि अनजिमाया डेफिनेटलि खमायगोन ओंखायनो बिजोंनि मुङै मानिबा मुङै जों रायलायबाय थादोंब्लाबो गुबै बाथ्राया जाहैबाय जोंनि सुबुं सानखोआ दा जोंनि जोनोम हारा खमायनाय लेखासो खमायगासिनो दं ओंखायनो जोङो समजों गोरोबनानै सोलिलांनांगोन बेफोरखौनो लाबाय थायाजासे जुदि जोंनि गुदि फरायसालिया बिराद फरायसा थाबाय थानांगौब्ला जों गथ' खांनायखौ बारायनांगोन दा आंनि जायगायाव दाख्लै मोनसे एवार्ड होदों माने मोनसे लेखायाव जे 3 गथ'निफ्राय लानानै
जेसेबां बुरजा गथ'नि बिमाफोर दं बिसोरनो आं दा बान्था होनो दाख्लै आं लिस्ट बानायहोदों लिस्टआ जाबाय आं बिराद मोजां मोनदों दाबो 6 जन फिसा खांनाय बिमा मोनदों आङो 7 फिसा खांनाय बिमा मोनदों 4 फिसा खांनाय बिमा मोनदों आरो 3 खांनाय बुरजा दं बे गामियाव बे एलेकायाव दा थाबैनो नोंथांमोनखौबो आं हांख्रायहरगोन बेवहाय बिसोरनो दा बान्था होनाय जासिगोन आरो मा जाय फिसा बुरजा खांदों मानो जाय फिसा बुरजा खांदों बेखौ जों बयबो मदद होनांगौ सासेल' फिसानोथ' मदद होनायनि गोनांथि गैया होननानै आं बुंबाय थादों सासे फिसाखौनो खांनो हायाबा मानि बिमा बिफा जागोन फालाय बेलाय